आजिखालि सिख्लाफोरा खिन्थु साख्रि गोनां नङाबा लाखाया बिखा गेजेराव सुगोनां हाबाब सिपि गंथामबो गब्लं गोनां आजिखालिनि सेंग्राफोरा सिपियानो गब्लंजोबना मादैमोनासो होयो खोमा खामायनो रोंखायादां सेंग्राफोरा आजिखालि सिख्लाफोरा खिन्थु साख्रि गोनां नङाबा लाखाया एक्चुअली बिदि नङा कि साख्रि हिन्जावनि थाखाय साख्रि लानांगौ बे नङा गावनि थाखाय गसंनानै थानांगौ बेनो इम्परटेन्टसिन
भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।